खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों गोमसार नार्जारि। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं पwimal mijink। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। आंनि बुंनाय रावा नोंनो खोनादों। आं सान्दों नों आंनि अरायनि, नाथाय नङा आं जाबाय दसे समनि गेलेग्रा मुवासोना। आंनाव दंसै मोनसे सोदोब I love you बुंनाया नोंनि गोसोखौ हायाखिसै गलिहोनो। आंखौ नागारना नों थांबाय बेसेबा गोजान बालाहामायाव। आं मारै मोनफिनबावनो नोंखौ, बावनो हाया नों थांनाय जायगायाव। आं साननाया दिनै जाफुंगोन जाफुङा, आंनि नुनाय सिमाङा दिनै pwimal जाबाय। हास्थायनाय मिजिं थांबाय आं दिनै, मेगनाव मोदै खुगायाव खुदै लाना। आंनि साननाय हनाय गासिबो pwimal mijink। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।